Hello guys, good morning लोगोफोर नोंथांमोना मा खालामदोंलाय नै जोंना मर्निं स्टार्ट जालायबायानो ग्रुपआ रिमझिम ग्रुपआ नै जोंना ग्रुपआ गाइसमोन नै दान्दा खै दान्दा लायगासिनो दं दा फिसा ना न' सिङाव खावसे बासिगासिनो बाहेरावहाय नै जायखादों नै जोंना गुस्लायनो नागिरदों लोमजादों खावसे नै लोमदों बे बयनिसायबो लास्ट आरोना नैनो एम्फौनि बागान 12 दान्दाखा बिरलायबो नागिरना मोना माबो मोना ना मा होनदो नै बेसे खस्थ' एम्फौ लानाया नुवाखै एम्फौ बिलाइ गैया हौ गोजौआव मानखोजोबना थायो बाहायाव नै ओंखाम मोनजायैनि नुवाखै दाथ' मोनजानायखाय सिजौद्र'ना दङो फुङावसो नायनांगौ ना मा होनो नै एम्फौ लाग्राफोरा जोंना खावसे बिलाइ नागिरनो थांदों खावसे बानायगासिनो नै मोनजाथ'वाखै इसोरो एकदम नै रोदाव नै आइमोना साजायगासिनो ओंखाम दौबाय दङ फिसाफोरनो इन्दि बिलाइ दौगासिनो सेरजों सुनाय बायदि बेल' खनसे दा खासिनोसै खागारनोसै दा गैला गुस्लायदोंबो दङ नै दा माबायदि मोनखो एम्फौ लानानै आइमोना मोजां मोनदों एसे खस्थ' मोनदों थाबायनायनि गम मोनदों आदार होनो हायिनि दुखु जादों मोनदों एसे एम्फौ सेरसेयाव नुवाखै बेसेबां बुरजा जादों आरो दंबावोसो बैहाय होनदो बिलाइयासो अभाब जादों गाइसमोन नै बेसे खस्थ' एम्फौ लाबाबो नै आइयाथ' सानफ्रामबो एम्फौ हमबाय थायो इयो नै आदार मोनजायो गाहायावबो थाबावबाय गोलैनानै हासार नै हासार नांगौबा बायनानै लांफैजायो केजि 200 खानस्रि हासारनिसायबो साबसिन एम्फौनि खिया नै मैगं मोजां जायो गाइसमोन एम्फौआ मोनलायबाय जोंना सिरिसे गोदान नै एम्फौ मोननाया माबायदि स्रां जाखायो नै मोननायखाय हायाव खेवना दोनजोबदों आरोना नै मोननाय इन्दुआ स्रां नुखायो गोमो बेबो मोननाय नै बेबो मोननाय बेबो मोननाय नैबो मोननाय नैबो मोननाय बेबो मोननाय सिनायखायो नै मोननायखौहाय मैया मासे ओंखारदोंमोन अजा मैया मासेल' ओंखारदों आरोना र' थोबना दं नायथारनि नै थोबबाय ओमफ्राय नै एसे आरो सेकेन्ड स्टेपाव नै दंबावो इयो जानो मोनथ'आ साननैसो नांबावगोन आरोना गाबोन सानसेसो जाबावगोन समफोर जाबावगोन बियो बिनि उनावसो मोनगोन आरोना नै मोननाया माबायदि स्रां जाखायो जेबो गैया खिबो गैया गोथां गैया नै
neybe, neybe, bebe, neybe menkanai, neybe menai, neybe. Dalamnya guysnya jangan rinane jina lakabai. Kenal saya kalau kerasa tuh hina tokla jana nih diradus tuh zabai katakan lagi malah gorong mau panlus dia Mama jiwa sama kamera nggak kerai kalau jabai jangan ditajak sejauh ini dah hebat mwitha sikwladwng mana itu Amfoulatha dan ang mwitha sikwladwng kau hena sih henanya hebat lai bayar karena dek gudung hena sih tamu tanlo deh naik ke bawah berjina hena sih ada nih juga guys mana ada kebetulan sih gudung sih hena sih bisa bayar lah Amfoulatha mwitha sikwladwng sebelum lalu eating kayeng